ইয়াৰ পিছত নৃত্য পৰিৱেশন কৰিব বিহু নৃত্য। বিহু নৃত্য দল তেখেতসকলক সাজু হৈ থাকিব বুলি অনুৰোধ জনাইছোঁ। खननांगौमोन बेबायदि खननो हानाय नंला हाखु दाखुसो मैयासो खबर मोननायखाय दिनैनि बे हाबाफारिजों गोरोबनानै मेथाइखौबो नांगौ जानायखाय हरावसो लिरब्रबबाय हरावसो सुर होब्रबबाय दहाय फुङावसो गतिके मेथाइया गोथाव जानाय नंला खेमा बिबाय बे मेथाइया मोजां जानाय नंला माने बे खान्थाल दा